जिनिसा अरिजिनेल हो सेंग्राफोर गोसोआव ला सिखाव खावोब्ला पाब्लिकफोरजों हमजानो नाङा पाब्लिकफोरजों हमजायोबा दोखो दोखो बिगुजिजोबगोन नोंसोरो हा नाथाय सरखारजों हमजायोब्ला पुलिसफोरजों हमजायोब्ला जेलाव थाङोब्लाबो दसेनो गयो ओंखायनो पुलिसजों हमजा जेल जाब्लाबो दसेनो गफिनो नाथाय माब्लाबाबो पाब्लिकजों दा हमजा नङाब्ला दोखो दोखो जागोन नोंसोरो आजिखालि पुलिसफोरखौ सिन्था गैया पुलिसफ्रा जोंनि थाखायसो थांनानै दं जोङो ड्राग्स बेफारि बिजनेसमेनफोर नङाब्ला पुलिसफ्रा माब्लाबाबो थांनानै थानो हाया सिखावफ्रा एबा मै फलानफ्रा हाग्रायाव मै सिखारि खालामनो थाङोब्ला मैनिफ्राय जों सालाकसिन जानांगोन नङाब्ला जों मैखौ गावथारनो हानाय नङा आदा हनै माबा मोनबोबाय दंलै बियो मा जादलाबायखो मा खुसि जादलाबायदों जेन लटारियाव 1 crore सिखारनायसो शालाफ्रा गोदाव सोराव हरलाय मबाइलसो बुरबुफोर बेबादि रंजादलाबायनाङा बियो खावनाय बुस्थुसो खावनाय बुस्थुखौ लानानै देरगान नाङा दा माबा मोनसे जासिगोन आदा अनिल जों सिखाव दाखाथि मावनानै जाबोनाया गोबावानो जाबायलै नाथाय जों सासेबो मानसि जानो हायासै माथो औलै आंबो बेखौनो सानबाय थायो आदा सानफ्रामबो जुदि जों लोंनाय जानायजों दिन थांबाय थानानै जोंनि लाइफआव मा जाबावगोन जाम्बाफोर आंखौ एसे साननो होगोर जोङो दा खामानिनि स्टाइलखौ सोलायनांसिगोन जोङो खालि दाउ अमाल' खावोमोन बेजोंथ' जोङो गासिबो उदैल' सुफुंजोबोमोन आरोखि खालि जानायल' जायै जायैनो माबा फेसारसो जालायलांसै ओंखायनो जोङो दा दाउ अमानि अनगायैबो दाखाथि खालामनो नाजानांसिगोन जोङो सना रुफा खावनांगोन ड्राग्सखौ जानानैल' जानाय नंला जोङो ड्राग्सनि फालांगिबो खालामनांसिगोन ओंखायनो जोङो बिजनेसनि स्टाइलफोरखौ सोलायनांगौ खोनासं दानि जुगाव मानसिफ्रा थाखा फैसाखौ आखायाव लाला आरो न'आवबो दोनबावला दानि जुगाव थाखा फैसाया मन्दिर मस्जिद गिर्जाफ्रावसो बांसिन थायो जोङो आगोलाव बे मन्दिर मस्जिद गिर्जाफ्राव डनेसन हिसाबैसो जों लाबोयोमोन नाथाय जों बेयाव थांनानै दा दाखाथि महर जानानैसो सेग्लाबनानै लाबोजोबनांसिगौ आरो दाखाथि खालामनायाव सिखाव खावनायाव सासेल' लिडारजों जाया ओंखायनो जोंनि ग्रुपआवबो आरोबाव सासे लिडार सायख'बावनांगोनदां बे लिडारनि दायथ'खौ नैबे सोरांनो होबाय आं बेनो लानांगौ मा आंखौ गोदान सोदान बेनोसो होबाय आंनोथ' होमोन गुड जोबोद मोजां आइडिया जों गाज्रि मावनानै मुंखौनो लाखाबायब्ला गाज्रि मावनानैनो जोंनि लाइफखौ दैदेनलांनांसिगोन औ सोरबा लाइफ दानायाव मोजां मावनायबो नाम मोनो सोरबा गाज्रि मावनायबो नाम मोनो नै फाग्लाफ्रा गोनो गोथो जाखो नामा बिसोरलाय थाव
ओइ आदा मानसि सौफैबायानो रेडि जादों सेंग्राफोर रेडि जा ओइ मा दं गोख्रै दिहुन हाब सोर जाखो नोंसोरलाय मा नांगौ नोंसोरनोलाय आंनावथ' जेबो गैया ओइ दंना गैयैखौ जों जेबो मिथिया नोंनाव मा दं गोख्रैनो दिहुनना हर नङाबा नै गावसै मा दं बेखौल' हर गोख्रैनो नै बेल' दं गोख्रैनो हर बेखौ लानानै थांदो आंखौ जेबो दा खालामसै सेंग्राफोर लेट्स गो नुबाय लोगोफोर मा बुस्थु बेलाय जों साननैसोनि गेजेरावनो साफा मानसि जाजोबसिगोन बेनो जाहैबाय नैबेनि खर'ब्रा नैबेनि खर'जों सोलिनायजों लोगोसे दा नैबे बजा फैबाय आरोखि बेथा आखायाव राङा जमा जाहांनायखाय जोबोद खुसि खस्थ'आ सोर खालामदों एसेबो होनथ' राजि जाखाया र' साला बेखौ दिनै एसेबाबो बुंथारनांसिगोनलां नंगौबोलै आदा नों बुंनायानो थिग खर'आ नोंना थिगैनो दंमारोलै आदा नोंनि बायदि खर' गैमारा खर' थिग गैयाब्ला गेंनि लिडार जानो हायो ओइ आदा जोंबोथ' बिराद गोबाव खस्थ' खालामबायलै नाथाय जोंनि पकेटाव थाइसेबो रां गैया अन्नानै दिनै जोंनियावबो पकेट खरस थानाय बायदि एसे राननानै हरदोब्रा बे बिगुरा मालायहा सानदों मुंसे बेहा बुंदों मुंसे बेखौ माबा बुद्धि खालामनानै गेंनिफ्राय होखार हराबा जालालै नङाबा आंनि राजा जानो साननाया गासिबो बरबाद जाजोबसै ओइ आदा माखौ सानहाबखोब्रा जायोबा बुंदोलै जोंनोबो पकेट खरस एसे नांगोन ना रां थायाबा जों मालाय बोरै सोलिनो औ आदा जोंनोबो एसे रानना होजायोना आंनावथ' थाइसेबो गैया बाखिसो जागासिनो दं आं खरसखौनो सिखाव मानसियासो बिदि जाबाय बायोलै जेबो नङा दे थारमाने आं माबा मोनसे सानदोंमोन नालाय आङो सानदोंमोनबा आंनावनो एसे जमा दोननानै उनाव बुरजा जासिनोब्ला राननो नंदोंमोन आरोखि आङो जेबो नङा नोंसोर बुंथारबायबालाय 500 रानजागोन नङा होमबा दे आदा नों बुंबायब्लालाय जाथोंसै देनां उनफ्राव जमा खालामबावनानै खेबसेयैनो बुरजा राननोसै ना मा होनो लोगोफोर बोरमाब्रा बेलाय मालाया मा सानदों बेहा गोदाव सोराव 500ल'जोंसो जायोलै थोद मावनानै जेबो मुलाम्फा गैयालै बिसोरजों जानायाथ' एसे बुरजा जानाय बायदि मोनबायमोनलां जेबो नंला दे आदा नों बुंबायबालाय माथो बिदिसो मिलायनांगौ दा जाजोब्बाय दा अके जाजोब्बाय थाखा फैसाखौ बांद्राय लब जानाङालै बाबुफोर हा थाखा फैसा बांद्राय थायोब्ला मानसिफ्रा मेगन सायो जेरै दा जों सिखावफ्रा मानसिफोरनि थाखा फैसा नुब्ला खावनो गोसो जाया होनब्ला बेबायदिनो जायो ओंखायनो थाखा फैसाखौ बांद्राय लब जानाङा दे जागोन दे हरगोन आं दस्राफोर बायदि अयनाय खालामाथ' लोगोफोरखौ मारै सिथाबला जोबनायसोब्रा ना नुवाखै नोंसोरो आं लाथ' बावला नोंसोर लादो आं उनाव लानोसै जमा थाथोंसै आंनाव गोजोनबाय दा थाखाया थाखा थाइसेब्लाबो थाइनैब्लाबो आथनाबाबो सारिनाबाबो जेखौ मोनदों बेजों गोजोननाय लानांगौ गावबागाव खामानियाव थांफिनदो हा हाथियारा लांफा दे थांदो गावबागाव खामानियाव ओरैनो थानाङा जाजेनबायलै सालाखौ आरजिजेनबाय आरामसे आंनि एकाउन्टाव सोना दोनसां उनाव मा जायो मा बेरो खुनु बिसास गैया सिखावखौ एफा गोबाव खावनानै जानो हायो नामा मालाया मा जायो जाथोंलै आं हले मानसि मोजां जागौखायनो हाबानो जाबाय ओइ लोगोफोर बेयावहाय गोबां बिमाफ्रा उन्दै दोनबोयो मिथिबाय माबा मोनसे आसा दङ मिथिबाय मोजां खेल लानांगोन
आरो जोङो चान्स मोनोबानो बे खामानिखौ मावनांसिगोन मिथिबाय ओइ उन्दैफोरनि बिमा बिफाफ्रा बावनो दिउस होनो फैयो बेफोरखौनो लाना खारनांसिगोन जोङो औ बिदि मावाबा माथो उफायबाव जोंलाय हनै हनै थौदो बिदिबालाय मानो लेट खालामबावनो थौ आयै पाप्सफ्रा सुनिफ्रा आंहा फिसानोसो स्कुलाव दिउस होनो फैसा लाबोदोंमोन बेल'मोन फैसाया आं दाना बहा मोनबावनांगौ जाखो दे अयनायहाय पाप्सिफ्रा सुनिफ्रा मालायनि बेगखौ मा नांनायनि लांनांगौ जाखो दे आखाइ आथिं गैयि बायदिनो थ'दो बिसोरखौ ओरैनो हगारथारा आङो थौदो, माबा थौ। मोनसे खालामथारगोन आङो थाव खोनासं सेंग्राफोर जोङो खावाखै नङा खावबाय थाखा फैसाखौ बिरादनो जमाबो जाबाय दा बे जमा थाखाया आंनावनो थाथ'बावगोन नोंसोर जेबो सिन्था खालामनाङा जेब्लानाखि थाखाया खौथि जागोन अब्ला आङो नोंसोरनोबो रानना हरगोन अब्ला नोंसोरबो आरामसो लाइफ दानानै लायनो हागोन आदा खोनानायावथ' नोंनि बाथ्रायाबो जोबोद मोजां नाथाय जों खामानि मावनायाबो बिराद गोबाव जाबाय जों मालाय बोरै सोलिनोब्रा आदा दाखालि नोंनोथ' बुंदोंमोन ना जों साफ्रामनोबो एफा एफा राननानै होगोन आरो जों एबार बांसिन मोनबावोबा खेबसेनो राननानै लागोन होननानै नाथाय बेफोर खोथाखौ आं दिनै एसे मोजां मोनाखिसैलै आदा दाय नों मा बिहाब्रा दस्रा मानसिफ्रा बिदि नङा जेबो होनाखै नोंनो होनगासिनो दं नोंनो फोरोंजोबगोन बिसोरखौ नोंथ' गोदानसो सिखावाव नों माब्रैहाय बिदि होनाखै बिसोरनो जेबो होनाखै नों रागा जोंबा जों रागा जोंनो हाया नामाब्रा जों बेसे गोबाव जाखो खामानि मावनाया नों बेबायदि खामानि मावोबा जों नोंनि ग्रुपआव थानो नङा मिथिबाय खोनाबाय सेंग्राफोर बियो मा होनदों मा नोंसोर आंखौ गारनो हागोन नामा हा जोंथ' नोंखौ गारनो हाया आदा ओइ जाम्बाफोर नोंसोर दाबो बिनि केरेक्टारखौ हमनो हायाखैना थगायजागोन नोंसोरबो जाम्बाफोर दिनैसिमाव बेसेबां रां जाबोदों हिसाब खालामफेरदों नोंसोरो सिखावनि मादाव नों सासे लबिया मानसि नाथाय नोंसोर साथामा बेबायदि लबिया नङा खावसे खावनानै थाखा फैसानि लब जायो नामा होनखाबायना बेफोर थाखाया आंनाव जमा थागोन होननानै उनाव रानगोन होनबायना मानो एंग्रा नोंलाय ओइ आदा जोंबो सिखावखौ ओरैनो ओंखाराखै मिथिबाय जोंनि लाइफखौ दैदेननो थाखाय आरो जोंनि उदैखौ फोलोमनो थाखाय आरो जोङो समाजनि गेजेराव बयजोंबो गाज्रि नुजाबाबो दिनै जोङो मानो बेबायदि मावनो गोनां जादों नोंबो एसे साननानै नाय आरो नोंसोर जाम्बाफोर नोंसोर मानो बिनि सिङाव थाबाय थादों हाबाब एफा बुजिनाब्ला मानो जोंनि सिखाव आफादाव हाबा नंलाय मानो जोंनि गेङाव हाबा नोङो सिखावनि रुल्स एन्ड रेगुलेसनखौ बुजियाब्ला नों मानो जोंनाव हाबखो हट फाग्लाखौ दोननांगोनलै बेखौ आइदै साला बरमाइस लबिया सिखाव साला थाखानि लबिया मा नोंसोर गिदों नामा जेबो गिनाङा साला गोजा गदों मानसिया बारासो जाखो नामा खोब्रा आया मानसियाथ' बारा जाबाय नै मानसिया बोरैबा जायोबाथ' जों जेलाव थांजोबनांगोन ना ओंखायनो माबा मोनसे बुद्धि खालामनांसिगोन होद मानसिखौ मानो बिदि बुंनांगौ जाखो थैबाथ' जारला जागोन दे बेखौ बाहाय दोनजानाय नंला माबा मोनसे खालामनानै जोङो गारना थांनांसिगोन हाब दाना मा खालायबावनांगौ सेस जासिगोनलै जोङो थौ गारि खाजिनि थौ बे हाग्रायाव गारि दिनि ला थिखो दे दिखो बावनो गारला हरदोलाय मा एफा गोदोराव लांखोनोसोलाय जाबाय थैखानाय मानसिखौलाय जाबाय खाथो फटाफट खाट
दिनै आं मानो बिदि जानो गोनां जाखो? नोङो दुस्थ'नि लामायाव दाथा दुस्थ'नि खामानिखौबो दा मावथार बेनिफ्राय गिदिंफिन दुथां मानसिफोरजों मालाबाबो दा दैदेनजा बिसोरो दुथां मानसिफ्रा मोजां मानसिखौबो दुथां खालामो बिसिनिफ्राय गोजान जा नोंनि बिमा बिफाखौ मान हो जिउ गोलाव जागोन आरो नोंसोरो मान होनो रोङाब्ला जोबस्रांनायाव फैगोन सिलिंखार जागोन गाज्रि मानसिनि जोबनाया थैनायावसो